सना लागोनलै लागोन प्रिया सना नों माखौ सिन्था खालामदों आं गुबुन सिख्ला गोसो थोआखैना आं नोंखौनो गोसो थोखायो साला बे लैखिसारा प्रेक्टिकेलनि थाखायनो जाजोब्बाय साला आंनि गोसो थोनायजों साला मानो बियो हाबसनफैनांगौ बिनि थाखायसो आं नोंखौ गारदोंमोन प्रिया सना साला बे प्रेक्टिकेलानो मानो बि आंनि गोसो थोनो हाबफैनांगौ साला सुवादा साला मोनफाबाय दा नोङो साला बेबायदि फेन खुजायामोन ना नोङो लामा सामा लासिं सिं साला आं मोजां मोननायाव मानो हाबसननांगौ साला बिनि थाखायसो आं नोंखौ गारथ'दोंमोन प्रिया सना बेवहाय आंनि जेबो दाय गैया बे प्रेक्टिकेल फाग्लासो मानो हाबसनफैनांगौ आंथ' नोंखौनो साला अनिल फाग्ला साला हगारनोसो बाथ्रा बुंदोंनो हगारनो साला गोदो गोसो थोलायनायाव बाबा प्रिया प्रिया सना सना होननानै गोसो थोलायदोंमोन ना साला दा ससेयावनो साला गारनो सानदों नों आंखौ साला अनिल फाग्ला नोंखौ दिनै नागाराथ' आङो साला लंथं फुनासो गारगोन आङो आरो बे प्रेक्टिकेल फाग्लाया मालायनि मोजां मोनलायनायाव मानो हाबसननांगौ बे सालाया नोंखौबो दिनै नागाराथ' आङो साला प्रेक्टिकेल नोंखौबो दिनै बेयावनो फेन फुनासो गारगोन आं साला बुआ गोजामखौ गारनानै साला नोंसोर हौवाफ्रा गोदान गोदान गोसो थोफिननो सानो ने बुआ साला आंनि लाइफखौ बरबाद खालामनो नागिरदोंमोन ना साला अनिल नोंखौथ' दिनै नागारखाया आङो साला आंखौ मोजां मोनफ्लानानै साला बेबायदि खालामनो सानदोंमोन ना गवाब्रा नोङो गवा नोंखौ साला दिनै लंथं फुनानै बे लामायावनो लासिंसिं खालामनो हायाबा आंबो नैबे प्रिया इन्टारटेनमेन्ट नामखौ लाया सना आंखौ निमाहा होदोलै नोंसोर सानैजों गोसो थोलायो मोजां मोनलायो होननानै सानफैथाराखैमोन आं नोंसिनि गेजेराव हाबफैसननायनै आङो जोबोद गोरोन्थि मावबायलै प्रिया सना आंखौ निमाहा होदो दे लंपेन्टखौ बोखोना होफिनदो दे आंनिनो जाबाय दे दाया आंनिनो नोंसोर सानैजों मोजां मोनलायदों नालाय लालायफिनदो आंखौ हगारदो दे नोंसिनि जायगायाव हाबसनना आङो दे सना आंखौ निमाहा होदो दे आरो बे अनिल फाग्लाया साला मालायखौसो बुंदों साला नोंहा मानो गोदान गोदान गोसो थोफिननांगौ